गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिआर सरकार आरो सिसि बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि बिटिआर अर्गानाइजेशननि मोन 30 आफादजों मोनसे मेल खुंनाय जायो। बिथांमोनजों गावसिनि आफाद आरो हारिनि जेंनाफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जयै खामानि मावगोन होननानै खोथा होनाय जायो। बे गोनांथार सावरायनायखौ मासि लाना दैदेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। हाबाफारियाव एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 80 बोसोर जथुम्माखौ खुंफुंबाय। रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालि रंजालि नोगोर गेवलां सायनासालियाव गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 80 बोसोर जथुम्माखौ 2022 मायथाइनि 2 आरो 3 एप्रिल फ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लाफानानै खुंफुंनाय गेवलां मेला मैया गाजा गोमजायै जालाङो। हाबाफारियाव गेवलां मेलखौ बेखेवो BKWSनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा। बे मेहेरगोनां गेवलां मेलाव बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गाहाय आलासि महरै गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, थांखिजानाय आलासि महरै बोसोनगिरि दालसिं बसुमतारी, बिथां BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी, लोगोसे लेङाइ आफादगिरि अमृत गयारी, लोगो नेहाथारि मुलुगमुं बुहुम बसुमतारी, गुवाहाटी जिल्लानि अमल बर'आबो बाहागो लायो। बिटिसि बाजेटआ बिग जिर' बुंदों बेरेखा दोलोनि दैदेनगिरि MCLA देरहासार बसुमतारीया। बाजेटखौ लाना बिटिसि एसेम्ब्लियाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों अजद होदों। दिनै 4 आरो 5 खालाराव बिटिसिनि बाजेट जथुम्मा जागोन। बे बाजेट जथुम्मायाव गासै 722.82 कौटि रांनि बाजेट खालामदों। नाथाय बे बाजेटआ थोजासे एबा गनायथाव नङा होनना बेरेखा दोलोनि दैदेनगिरि MCLA देरहासार बसुमतारीया गोख्रों बेरेखा खालामदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया बनसु फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझार कमार्स कलेजाव लिगेल एवारनेस अफ ट्राइबेल राइट्स हाबाफारि खुंफुंदों। मिरु बनसु फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि आलादा बड'लेण्ड सोमावसारनाया खम समनि गेजेरावनो जागायसिगोन होननानै आरो आलादा रायजोनि सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब आरो लैहोर लैहोर बाहागो लानो खावलायदों। बिथाङा बुंबावदों बनसुआ बर' हारिनि गांनाय उखैनाय, थांनाय थैनाय, जौगानाय हायनाय, जेंना जेंसि गासिबोनि सायाव खामानि मावलांनो जोनोम जादों होनना फोरमायो। रांखान्थियारि आंखाला श्रीलंका हादरखौ खैफोदाव खोख्लैदों। सरकार सालायनो श्रीलंकानाव रां गैलिया। रांखान्थियारि अलखदाव गोग्लैना दाहारजों बुसोमजाना श्रीलंका हादर आरो नोगोरारिफोरनि गेजेराव हालाय हाफाय जादों। राहा गैयै जाना सरकारा 36 घन्टा कार्फ्यु फोसावनो बायद' जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोराव कभिडनि थाखाय श्रीलंकायाव रावबो दावबायफैयाखै। बे हादरनि गुबै इनकामआ टुरिस्टनि सायाव सोनारो आरो हादरा हरखाबै रासायनिक आबादखौ नेवसिना जिबारि खालामनायनि थाखाय हादरा रांखान्थियारि बिथिङै जोबोद गाज्रि जाना दिनै थांनाय थैनाय आरो आंखालजों मोगा मोगि जानांदों। राहा गोथे जानाय नोगोरारिफ्रा सरकारनि हेंथा गोख्रों खुद्रिसारदों। पुलिसआ दासिम 600खौ हमदों। बिटिआर सरकारनि गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों कुसुगाव फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक रानदों। बिटिआर सरकारनि गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलाव फरायफुबाय थानाय फरायसाफोरनो माखासे राङारि अनसुंथाइ होनाय बायदि 4 नं कुसुगाव बियाबावबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारि बिथांनि नुजाथिनायाव 20 फरायसाफोरनो चेक राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों आरो मावफुं सोद्रोमा बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला मोनसे बियाबाव गासै 200 फरायसाफोरनो बे चेकखौ होनाय जागोन होनना मिथिहोबावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुखुनि खौरां, महाराष्ट्र रायजोनि नासिकआव ट्रेननि जाब्रबथाय जादों। ट्रेन दाब्बा मोननैया लरायनायनि थाखाय माखासे सुबुंफोरा दुखु मोनदों होनना खौरां मोन्दों। दायो बिसोरखौ फाहामथाय होबाय होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।